खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बलिउडनि बांसिन फावखुंगुर फावखुंग्रि आरो सेलिब्रिटिफोरनाव सामलायगिरि आरो गावारि हेफाजाबगिरिफोर थायो। सामलायगिरिफोरा नायदिङोदि सेलिब्रिटिफोरा बबेहाय थायो, बिसोरो सोरखौ लोगो हमो, बबेयाव आरो मा जायो बायदि बायदि। बेजों लोगोसे मुंदांखा सुबुंफोरा सरासनस्रायै गुबुन हाबाफोरखौबो सामलायनो थाखाय सासे बावसोमनाय सुबुंखौ थिसनो। सामलायगिरिफोरनो गावसोरनि सानफ्रोमबोनि हाबाफोर आरो गुबुन आयदाफोरखौ नायदिंनो थाखाय आरजाथाव बेथन होनाय जायो। सामलायगिरिफोरनि बेथना लाखनिफ्राय लानानै कौटि रांसिम जानो हागौ। जिखिया जाया मानो शाहरुख खानआ गावनि सामलायगिरिफोरनो बेसेबां रां होयो बेखौ मिथिनानै नोंथांमोना सोमोनांगोन। पूजा ददलानीआ शाहरुख खाननि सामलायगिरि, जेराव पूजाया शाहरुख खाननि गासैफ्राम खामानिफोरखौनो सामलायो। बेनि थाखाय बिथांजोआ शाहरुख खाननिफ्राय कौटि रांनि बेथन आरजियो। शाहरुख खाननि पार्टिफोर, शुटिं, श' बायदिफोरखौ नायदिंनायनि अनगायैबो पूजाया बांसिन मार्केटिं खामानिफोरनि थाखायबो बिबान गोनां, जायनि थाखाय बिथाङा बोसोराव 7 निफ्राय लानानै 9 कौटिनि गेजेराव रां आरजियो। शाहरुख खाननि नायदिंगिरि पूजा ददलानी, जाय महाराष्ट्रनि आर.डी. आरो एस.एस. नेशनेल कलेजनिफ्राय मास मिडियायाव ग्रेजुवेट जादोंमोन, 2012 मायथाइनिफ्राय शाहरुख खाननि सामलायगिरि महरै हाबा मावगासिनो थादों। नैथि खौराङाव दङ कंग्रेसनि मोनसे मेलाव राहुल गान्धीआ दाबि खालामदों डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेलाव थांनांनो हागौ, जायनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया राहुल गान्धीखौ नोजोर होनानै फिननाय होदोंमोन। बुधबारखालि कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआ मैया बुंदोंमोन आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गावखौ राजा जानो मानियो, नाथाय रायजोनि सुबुंफोरा बिथांखौ जाख्ल'नायनि थाखाय जेलाव दैथायहरगोन। नोंथांनि गिबि मन्थ्रिया गिदों आरो मिथिगौदि गिनो रोङै कंग्रेस मावथिफोरा बिथांखौ जेलाव सोगोन। राहुल गान्धीआ बेखौबो अजद होदोंमोन दि आसामनि गिबि मन्थ्रिया भारतनि गासिबो गिबि मन्थ्रिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन अनागारिसिन। बिथाङा हुमखि होदोंमोन दि खम समनि गेजेरावनो कंग्रेसनि सिंआ बिथांखौ जेलाव दैथायहरगोन। बेनि गिनायखौ बिथांनि मेगनाव रोखायै नुनो मोनो मानोना म'दी आरो चाहाया बिथांखौ बासायनो हाया। दिनै राहुल गान्धीआ हिमन्त बिश्व शर्माखौ थांखिनानै गिबि मन्थ्रिनि बेरेखायै गारां दिखांदों। थामथि खौराङाव दङ बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव हाग्रानि जुनारफोरनि बायदि बायदि अंगफोर आरो मैहुर खालामनायाव बाहायजानाय गुबुन गुबुन मुवाफोरखौ जब्द खालामनो हादों। मैया जाथायजों लोब्बा थानाय सासे आइजोजों लोगोसे 4 फलानफोरखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरा फारियै 2 नं चट लादांगुरिनि प्रदीप नार्जारी, जायनि बैसोआ 45 बोसोर, कुमारसालिनि समरसिं बसुमतारी 52 बोसोर बैसोनि, कान्छा दैमारी 40 बोसोर बैसोनि आरो बिनाश्री बसुमतारी 40 बोसोर बैसोनि होनना सिनायथि होनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, हादोराव नक्सालिफोरनि बेरेखायै गोबां समफोरावनो गोख्रोङै भारतारि रौनियानि अपारेशन खालामनाया जाबोबाय थादों आरो गोबां नक्सालिफोरखौबो इनकाउन्टार खालामनायाव जाफुंसार जानो हादों भारतारि रौनिया हान्जाया। बेनि गेजेराव झारखन्डनि बोकारो हाग्रा ओनसोलाव CRPFआ अपारेशन खालामबाय थानाय समाव, जेराव एन्टि नक्सल अपारेशन खालामनायाव सासे भारतारि CRPF जवाननि जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय जादों दि जोंनि BTC ओनसोलनि कक्राझार जिल्लानि थागिबि CRPF जवान प्राणेश्वर क'सआ जिउ गोमायो। CRPFनि 209 कब्रा इउनिटनि सोद्रोमा कक्राझार मागुरमारिनि थागिबि प्राणेश्वर क'सआ नक्सालिफोरनि बेरेखा अपारेशननि समाव मैया फुंबिलि समावनो नक्सालिनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जायो, जेराव 2 नक्सालिफोराबो जिउ गोमानाय खौराङा सोराङाव फैदों। कक्राझार मागुरमारि राबापारा गामिनि 209 नम्बर कब्रा CRPF जवान प्राणेश्वर क'सआ झारखन्डनि बोकारो जायगायाव नक्सालफोरनि बेरेखा अपारेशनाव अबथिरा जिउ खोमानांबाय। बिथांनि अबथिरायै मुंख्लं जानायाव मागुरमारि ओनसोलाव दुखुनि साया साग्लोबदों। नखरनि सुबुंफ्रा मोदैजों सिग्लाबदों। दुखुथिया नखरनो आसाम सोरखारा 50 लाख रां अनसुंथाइ होगोन आरो साख्रि होनोबो खोथा होदों। दुलाराय आसाम सर'निया कछारी फरायसा गौथुमनि बाक्सा जिल्ला कमिटियाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै बाक्सा जिल्लानि मसलपुराव बुधबार खालाराव मैया धरना हाबाफारि लादों। दाबिफोरनि गेजेराव दं सर'निया कछारी हारिनो सिगांनि बायदि हारिसानि फोरमानलाइजों लोगोसे कछारी हारिसानि थामोनथा, जेराव 1961 मायथाइनि सुबुं सानखोनि बायदि फैबाय थानाय सुबुं सानखोआव सर'निया कछारीखौ लाफानानै आरो बिसोरनो मोनसे गावखुंथाय गौथुम गनायथि होनाय। सर'निया कछारी हारिनि रोजा रोजा हौवासा हिन्जावसाफोरा धरना आरो हेंथा दिन्थिफुंनायाव बाहागो लादोंमोन, जायजों मोनसे दावराव दावसिबो सोमजिदोंमोन। मख'जाथावदि सोमावसारगिरिफ्रा गावसोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि दाबिजों मसलपुर दुर्गा मन्दिरनि सोरगिदिं दुंहाव सान्दुङाव धरना खालामदोंमोन।
सोमावसारगिरिफ्रा जोंनि दाबिफोरा खालि दाबिफोर सरनिया कछारीनि हेंथायै फाव फान्दायनाय जानाय नङा। सरनिया कछारी बेरेखा बेंखनफोरनिफ्राय सांग्रां जा। मोनसे गावखुंथाय गौथुम हो। सरनिया कछारी खौसेथिखौ गोलाव थाथ'। फावसायनो नाङा। बेरेखा बेंखनफोरजों गाहायाव था आरो जोंनो मोनथाय नांगौ बायदि स्लगानजों बिथांमोना धरना हाबाफारि लादोंमोन। गोबां समफोरावनो रायजोआव एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो मैया क'क्राझार पुलिस थानानि साखाथियाव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सानै बाइक सालायगिरिया जोखोम जादों। मैया मोनाबिलिनि 10:30 रिंगासो समाव क'क्राझार पुलिस थानानि साखाथिनि सिभिल लाइनआव गंनै बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव सानै सुबुङा जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला सानैबो बाइक सालायगिरिफ्रा मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव जोखोम जादोंमोन आरो बिथांमोनखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होनना सिनायथि होदों। नाथाय जोखोम जानायफोरनि सुबुंफोरनि मुं आरो बेनि थंखौ फोरमायनाय जायाखै रिपर्टआव। मैया क'क्राझार नोगोर खुंथायनि नब्लाङाव कुसाग्रा इन'भेशन फाउन्डेशन आरो रायजो सोरखार जथायै नमस्ते सान फालिदों। थांनाय 14 जुलाइ सानाव मुलुगनां नमस्ते सान फालिनायखौ बिथा खालामनानै मैया बे नमस्ते सानखौ फालिनाय जायो। मख'नांगोनदि बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्लानि सा-8 साफाई कर्मचारिफोरखौ बरायनानै PPE किट्स गथायनायजों लोगोसे सांग्रांथिनि सायाव मावबादा आरो नमस्ते सेमनि गेजेरजों साफाई कर्मचारिफ्रा मा मुलाम्फा मोनफुंनो हायो बेखौ लानानै गुवारै सावरायनाया जालाङो। बे हाबाफारियावनो नबनीता बर' जाय एग्जिकिउटिभ अफिसार क'क्राझार एन्ड गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि, बिकास दास CPO SBM क'क्राझार एन्ड गसाइगाव मिउनिसिपाल बर्डनि, मानस तान्ति नमस्ते आसाम आरो क'क्राझार जिल्ला नोगोर खुंथायनि साफाई कर्मचारिफोरा बाहागो लादोंमोन। 18 जुलाइ खालारखालि UBPOनि 12थि गायसनथाइ सानखौ नलबारि जिल्लानि जागेरकुसि श्री श्री दुर्गा मन्दिर काटिकुसियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेजोंनो लोब्बा लाखिनानै देग्लाय मेट्रिक आनजाद आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ मान बावनायजों लोगोसे थुलुंगाखां हाबाफारिबो लादों। हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रुनुज पेगु लोगोसे BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लागोन। मैयानि खुंफुंनो लानाय थावनिखौ BKWSनि EM प्रणब बर' बिथाङा नायदिंफैनायजों लोगोसे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायनि सायावबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथि होयो। 100निबो बांसिन ई-रिक्सा सालायगिरिफ्रा बरपेटा रडनि खोला-सोनाब ओनसोलाव गोख्रों हेंथा दिन्थिफुंदों। सोमावसारगिरिफ्रा अजद होदों दि बरपेटा रड नोगोर खुंथाया बरपेटा रडनि खोला-सोनाब गामियारि ओनसोलनिफ्राय ई-रिक्सा सालायगिरिफोरनि हाबनायखौ होबथादोंमोन। बेजों लोगोसे जुदि नोगोर खुंथाया ई-रिक्सा सालायगिरिफोरनि दाबिफोरखौ फालियाब्ला आरोबाव गोख्रोंसिन हेंथा हाबाफारि लानायनिबो हुमखि होयो। बेराफारसेथिं चरबक बियाबनि MLA मनरन्जन तालुकदार आरो चरबक बियाबनि बारग' MLA आरो आथिखालनि केबिनेट मन्त्रि रन्जित कुमार दासआ बरपेटा रड नोगोर खुंथायनि मासिगिरिया बरपेटा रडआव ई-रिक्सा सालायगिरिफोरनि सुबिदाखौ थि खालामनांगौ होनना थागिबिफोरा दाबि खालामदों आरो थाबैनो बेनि सायाव मावफुंनांगौ होनना फोरमायदों। मोनसे दुखुनांथाव खौरां। गोबाव सम हाथियार लानानै हारिनि थाखाय बाउसोमबोनाय थामोनथाखौ मोनफुंनो थाखाय सोमावसारबोनाय बयजोंबो मिथिजानाय बारग' NDB लोगोसे NLFBनि बारग' कामान्डार चिफ M बाथानि बेल होनो गोनांखौ फिन आरोबाव रेजेक खालामदों क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया, जेराव थांनाय सानखालि थामहिनबा सानसे सिगां क'क्राझार जिल्ला बिजिरसालिनिफ्राय M बाथाजों लोगोसे सा 30निबो गोबां बारग' NDBफ्रा बेल मोननो गोनांमोन आरो बे बेलनि समावनो मोनसे गोजाम केसखौ जाबसिनबावनानै बेल मोननायनिफ्राय गोजानाव खालामदों M बाथा बिथांखौ। बे समाव दुखुनांथाव होननानै मख'नांगोन। बेराफारसेथिं सा 36 NIA केसजों एक्टिभ जानानै थानांनाय सा 36 बारग' NDBफ्रा बे साननैसोनि गेजेरावनो बेल मोननो एबा उदां जानो थांगासिनो दं। थाबैनो जाहाथे NDBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो जाहाथे बेल मोननो हायो बेखौनो इसोरनियाव आर'ज खालामनाय थाबाय। मानोना बिथांबादि गेदेमाया जोंनि गेजेराव थाबैनो उदां जानानै फैनांगौ, मानोना बेबायदि जोंनि गेजेराव नांगौ। बिथाङासो जोंनि हारिनि थामोनथाखौ मोनसे समाव गावनि हाथियार लानानै सोमावसारबोनायाव बिथाङा मैखोम बिहोमा होदोंमोन आरो बिथाङा हारिनि थाखाय गोबां हाबा मावगोन होननानै गोबां रायजो राजाफ्रा मिजिंथिदों। बर' बिमानि मेगनाव मोदै बोहैदों। थाबैनो जाहाथे बिथां दियारनाब्ला बिथाङाबो उदां जानानै फैयो, थाबैनो बिथांनि बेलाबो आबुं महर मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जाहाथे बिथांनि हियारिंआ थाबैनो जायो। M बाथानि बेल रेजेक खालामनायखौ लानानैनो NLFB आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों।
लोगोसे बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों खौरांगिरिनि गेजेरजों एनएलएफबिनि मासिगिरि आइबि बुंथिगोरा बिथाङा। बावैसो सान सिगाङाव बिटिआर सरकारजों खुंजानाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल फिटनेस टेस्टनि फिथाइखौ फोसावबाय। जाय बिथांमोना फिजिकेल टेस्टआव उथ्रिसारनो हादोंमोन बिथांमोननि भाइभा टेस्ट आनजादा फैगौ 22 आरो 23 जुलाइ खालारखालि क'क्राझार साइन्स फरायसालिमायाव खुंफुंजासिगोन। जाय लाइमोनफोर एबा बिजाथिफ्रा फोसावजानाय फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिजिकेल फिटनेस टेस्टआव पास खालामनो हादों एबा बिथांमोना क्वालिफाइ जानो हादों बिथांमोना जाहाथे फैगौ 22 आरो 23 जुलाइ खालाराव भाइभा आनजादखौ मोजाङै होनानै उथ्रिसारनो हायो। बयनिसिमबो बेस्ट अफ लाक जासिहरनाय थाबाय आंनि बे चेनेलनि गेजेरजों। रायजोनि दाब दाब जायगायाव आयेन बेरेखा हाबा मावग्रा जेरै ड्राग्सनि फालांगिरि, दंफांनि फालांगिरि आरो बायदि बायदि आयेननि बेरेखा हाबा मावग्राफोरनि हेंथायै आसाम पुलिसआ गोबां समफोरावनो अपारेशन खालामनायनि गेजेरजों आयेन बेरेखा खामानि मावग्राफोरखौ हमनानै आयेन बादियै साजा होबोदों आरो गोबां ड्राग्स फालांगिरि, बेरेखा हाबा मावग्रा आरो ड्राग्स मुवा बेसादफोरखौ जब्द खालामबोदों। नाथाय थेवब्लाबो खायसे दुथां सुबुंफ्रा बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थायाखै। बेबादिनो चिरां जिल्लानि बिजनी आनन्द बाजाराव आयेन बेरेखायै आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। पुलिस आरो एसएसबिनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों सुजित दास मुंनि न'निफ्राय गंसे हाथियार आरो गं 41 जौ बेलाथिनि बथलफोर बोखांनो हादों। दासान्दि दायनिगिरि सुजित दासखौ थानायाव लानानै थांनानै नायबिजिरनाय आरो सोंनाय फिन्नाय खालामनायखौ जागायदों होनना सुलुङाव फोरमायदों। गुबुन गुबुन बियाब मावखुलि दाफुंनाय बादिनो एपिबि हान्जाया उदालगुरि जिल्लायावबो एपिबि मावखुलि बेखेवबाय। थांनाय सानसे सिगां एपिबिनि मावखुलिखौ दोलोनि खान्थि बादियै एपिबि बानजाय आफादनि आफादगिरि थिरांथा बसुमतारी बिथाङा बेखेवो। मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव एपिबिनि गोथार फिरफिला बिरहोयो जिल्ला आफादनि आफादगिरि हुनुक दैमारि बिथाङा। बेखेवनाय हाबाफारि बादियै गिबियाव गोथार फिरफिला बिरहोखांनायनि उनाव मावखुलिखौ बेखेवो एपिबि बानजाय आफादनि आफादगिरि थिरांथा बसुमतारीया। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन जिल्ला एपिबिनि नेहाथारि क्रिस्टफार दैमारि, मिरु एपिबिनि बिबानगिरि सतीश गयारी आरो जिल्ला आइजो गांखंनि आफादगिरि हिमानी नार्जारी बिथांमोना। मख'नो गोनांदि गोदानै जोनोम मोननाय डक्टर अनजालि दैमारिनि दैदेननायाव दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी बर'लेण्ड थामहिनबा एपिबि हान्जायाबो बिटिसि बिसायख'थिनि थाखाय गोख्रों साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।